सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 27थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 24 आरो 25 डिसेम्बर खालि साननैनि हाबाफारिजों खुंनो लाहार फाहार खालामदों। बाक्सा जिल्ला सिंनि सालबारि महकुमानि सिङाव थानाय सालबारि बियाब बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारिजों जानो गोनां सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 27थि बोसोरारि जथुम्मायाव धोरोमारि माखासे खान्थिफोरनि सोमोन्दै सावरायनाय जागोन होनना मिथिहोयो। लोगोसेनो बे हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बाहागो लाफैगोन होनना सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। जोंहा सालबारि दखरा बाथौ महासभा नैबे बाथौसालियाव फैगौ 24-25 खालाराव सालबारि डिस्ट्रिक्ट बाथौ गौथुमारिनि मोनसे कनफारेन्स जानो थांबाय दं। बेवहाय जों खोब गोजोननाय मोनदों जे जोंनि बेवहाय बेफोरबायदि गिदिर बिबानखौ हरनानै कनफारेन्स खुंनो होनायनि थाखाय जोंहा आरसि मोनसे दानानै होनाय जादों। बिथां कालिचरन उजिर आफादगिरि महरै, मासिगिरि महरै आरो लिंथुमगिरि महरै जोंहा रबेन नार्जारि बिथांखौ लानानै गोबां दालाइसाफोरखौ लानानै रिसेपसन कमिटि दानानै होनाय जादों। लोगोसे बिथांमोनखौ मदद आरो हेफाजाब होगासिनो दं मेइन कमिटि जतिन स्वर्गियारि बिथां आफादगिरि आरो उकिल मसाहारि बिथांमोननि सालबारि दखरा बाथौ गौथुमनि जा गुबै आफाद बेयो जोंखौ जोबोद मदद आरो हेफाजाबजों दिनैनि बाथौ सिबियारिफोरखौ खौसेथि आरो गोथार गोसोजों सिबिनायनि लामाजों लांनायनि बेलायाव सालबारियाव मोनसे खोमथा बाथौ गायसंनायजों लोगोसे बेफोरबायदि जाफुंसार मोनसे महासभा खुंनानै हरनो थाखाय साखाफारा खालामनायाव जोंनि सालबारि ओनसोलनि गासै रायजो राजा बाथौ सिबियारि लोगोसे गामिनि रायजो राजानिफ्राय गोबां मावगिरि सिबियारि बिथांमोना नुजाफैनानै फ्राय खामानिया जोंहा जोबनानै थांबायानो। एसेल'सै जों मेइन गेट बानायगासिनो दङ, पेन्डेल बानायबाय आरो जोंहा 24 अक्ट'आव आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा मेइन जिथु गम्बुजनि खुन्थिया बै खुन्थिखौ खोमथायै गायसननानै होलांगोन आरो बेफोरबायदिनो जों लुफुंनायनि बिथांखि लानाय जादों। आरो लोगोसे अखानायै 25 खालाराव जोंहा गेवलां आफाद दं। बै गेवलां आफादाव जोङो आलासि महरै जोंनि लकेल एमएलए बिथां फनितर तालुकदार पबित्र कुमार बर' बिथांमोनखौ लिंनाय जादों। बिदिनो जोंनि नैबे साननैनि हाबाफारिया खोब मोजाङै जाफुंलांगोन होननानै सानदों। आरो बेवहाय जोंहा बाथौआरि सिबिनाय आसार खान्थि बायदियै जोंनि आर'ज हानजा 15ता आर'ज हानजा थिग जाखाबाय जायगानिनो ओनसोलनि आरो बेफोरबायदि 150 दौरिया जायगानि बियाबनि 150 दौरि आरो बाहेरनि दौरिफोरजों लोगोसे जों 500सो दौरि आरो जोंहा थान्दै महरै 2000सो थान्दैया जोंहा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बे मिथिङा खोब मोजाङै जाफुंलांगोन होननानै जों मिजिंथिनो हायो आरो जोङो साखाफारा जादों। सालबारिनि बाथौ सिबियारि गासै रायजो राजाया आरो रायजो राजानि रां अनसुंथाइ आरो गुबुन गुबुन अनसुंथाइजों लोगोसे जोङो बेखौ गाहामै खुंफुंलांनो हागोन। खारन जोंखौ बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन दल संगठन आरो जोंनि जि जायगानि अनुस्थान सालबारि फरायसालिमा, सालबारि सिनियर सेकेन्डारि, सालबारि हायार सेकेन्डारि, सालबारि गार्लस स्कुल, हाथरखि बर' फरायसालि, सेन्ट जेभियार, ग्रिनलेण्ड आरो बै जोंहा गुड शेपार्ड नेसनेल स्कुल, सानजारां फरायसालि बेफोरनिफ्रायबो मदद आरो हेफाजाब मोनदों आरो गामिनिफ्राय आरो जिमानखिनि साख्रियालाफोर दङ बिथांमोननि अनसुंथाइजों जों नैबे मेलखौ खोब मोजाङै खुंनानै हरनो हागोन होननानै रिसेपसन कमिटिनि बिथांमोना बुंदों आरो जों मदद आरो हेफाजाब एडभाइजार हिसाबै जों बेफोरबायदि जेब्लाबो सरजाबनानै दङ। बोरैहाय मोजां खालामनो हागोन, गोदोनि गाज्रि आब्रुथाय गैयै खान्थिफोरखौ जोङो एसे रिफर्म लाबोनानै बोरैहाय मोजां खालामनो हागोन बेखौ नाजाबाय दं आरो बेफोरबायदिनो एसेनि उनाव एसे मोजांनिफ्राय मोजां जाबोनायखौ जों नुनो मोनदों। आरो सालबारिया जिहेथु
साब डिभिजन जाबाय, साब डिभिजननिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलाव मोनसे समाव जाहैगोन। बेनिखायनो जों खोब मोजाङै मन्दिरखौ लुफुंनो थाखाय गोसो होदों, साखाफारा जादों।